मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावदों जे थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा जोंनि अनसाय बिथांखि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय जायफ्रा दिनै फिसा फिसा फालांगि खालामो सोरबा हाथाइसालियाव फिथा फानो फिसा साहा दखान मैगं फानो ना दानो बा बेबायदि फिसा फिसा जायफोर फालांगि खालामो बेफोरबायदिखौ मदद खालामनो थाखाय बिथाङा राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय बिटिसिआव अनसाय बिथांखि मोनसे स्किम लादोंमोन। देग्लायबो दिनै 40टा जोंनि जे माने बियाब दङ बिटिसिनि बे 40टा बियाबाव मोनसे बियाबाव 200 सा सुबुंफोरनो दिनै 5,000 राङै बिथाङा चेक दिनै होनायनि जे हाबाफारि दिनै देबोरगाव बियाबाव TLCCनि चेयारमेन बिडिअजों लोगोसे आंबो थाफानानै अनसाय बिथांखिनि जे चेक राननाय हाबाफारि बेयाव थानानै आं गोजोननाय मोनदों। गमामायैनो थांनाय बाराव मोनग्राफ्राबो मोजां मोनदों जे बिथांमोना एसेब्लाबो गाव गावनि जे फालांगि मावनाय बे फालांगि मावनायाव बिथांमोना मदद मोनदों होननानै फोरमायदों। आं मिजिंथियो जायफ्रा दिनै 5,000 मोनबाय बिथांमोनाबो गावसिनि एसेबाबो फालांगि मावनायाव बिथांमोना मदद जागोन। दिनै बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ बिथाङा दिनै फरायसाफोरनि थाखाय बेबायदि गियान सोरां हाबाफारि लादों। दिनै मन्दिर थानसालि गिर्जाफोरखौ फोसाबनो थाखाय आलारि सोरां बिथांखि लादों। बायदिसिना बिथांखिनि गेजेरजों बिथाङा दिनै बिटिसिआव जे रोखोमै हाबाफारि मावगासिनो दङ बे थारैनो बाख्नायथाव आरो बेनि थाखाय आं बिथांखौ दिनै नैबे हाबाफारिनिफ्राय बिथांखौ आं साबायखर बेलासिनि नोंथांमोननि गेजेरजों गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। सासे TCLC चेयारमेन देबोरगाव दा बिटिआर सरकारनि जि फ्लेगशिप प्रग्रामफोरनि गेजेराव जेरै अनसाय बिथांखि मोनसे स्किम बे स्किमनि गेजेरजों थांनाय बोसोराव 200 सा आरो नै देग्लाय जों 200 सा जि स्ट्रिट भेन्डर्सफोर दं बे भेन्डर्सफोरनो जोङो फालांगिनि अनसुंथाइ हिसाबै जोङो हरनो हादों। आरो बे बिटिआर सरकारनि जि बाख्नायथाव मोनसे अनसाय बिथांखि बे बिथांखिखौ जोंनि बे ओनसोलनि बा देबोरगाव बियाबनि रायजो राजाफोर जोबोरैनो मोनसे प्रशंसा खालामदों। मानो होनोब्ला बे 5,000 रांजों साहा दखान खापथाम जुदि होनो हायोमोनबा खापब्रै बारायनानै बिथांमोनहा साहा दखानखौ सामलायनायाव सुजुग जागोन। मैया जुदि 1,000 2,000नि मैगं बायस'दोंमोनब्ला दिनैहाय 4,000 5,000नि मैगं बायस'नानै फाननो हानायनि मोनसे खाबु बेफार फालांगियाव खाबु मोनसे अनसुंथाइ मोनदों। बेबादि मोनसे आस लानानै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेल' नङा, बेनि जोंनियाव थांनाय कयेकदिन सिगां फरायसाफोरनि थाखाय जे गियान सोरां मोनसे बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजोंबो जोंनि फरायसाफ्रा गावनि फरायनायाव हेफाजाब मोननो हादों। बेजों लोगोसेयै एसेसो नैबे फुजानि बोथोरनि सिगां आलारि सोरां होननाय मोनसे बिथांखि जोंनि बिटिआरनि मोनसे स्किम बे स्किमनि गेजेरजोंबो जोंनि मन्दिर बाथौ थानसालि बेफोरखौ फोसाबनानै लानो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय जि 2 लाख रांनि मोनसे अनसुंथाइ बे अनसुंथाइनि मोनसे स्किम बिटिआर सरकारा बानायदों। बेखौबो जोंनि नैबे देबोरगाव बियाबनि जि रायजो राजाफ्रा जोबोद बाख्नायनाय बिथांमोनहा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों।